मा फिथाइ होनदों बेखौ मा फिथाइ माराम आयौ रे मा साम' क्या बोला तूने राबन फ्रुइट गोथावानो हाय एवरीवन नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर नैबे मा फिथाइ बियो सोरबा सोरबा मिथिया जानो हागौ सोरबा सोरबा मिथिखायो जानो हागौ आरोना ड्रागन फिथाइ बियो ड्रागन मुलिखौबो न' सिङाव हाबैनायानो थाम्फैया जानो होननायखौ लाना फैदों आं होनलायखो गावासो जाजोबो सासिनिल' नामल' खालामलासो नै फिथाइया माबा गोजासो सिखायावबो कालार नांलायबाय नै हाख'नाया कालार नांलायो आरोना बियो जानानै नायनि र' ड्रागन फ्रुइट जानि आं दायो ड्रागन फ्रुइट राबन फ्रुइट गोथावानो कालार नांसोगारो बिराद भिटामिन थै जायोब्रा थै भिटामिनालाय एन्जर खालार दं मानो बिदि हानानै जाखो नोंलाय जाम्बि डाइरेक्ट जानांगौब्रा होमबासो आं नोंनि बायदि सोरबा खाना जागोन नै बिदिबाथाय कालार नांजाबाय नोङो नोंनि बायदि जाना नांगौ दानाथ' ओरै हमलाय बेखौ हमलाय आं जानो सिखाजों थुलायनानै जानो नागिरदों आरो इयो बिगुर सिगुर जाजोब फिसा माबानानै जागोन आरो नोंनि बायदि खेबसेनो माबा हमनानै सिखाजोंसो हालेवो गोथावमोन ना मा फिथाइ होनदों बेखौ मा फिथाइ माराम इजों सालदां साम' फिथाइ होला आं नों बेखौ जाजोबसै आं हारसिं मंगलबाराव अमा बेफारि जानांदों दिनै लोगोफोर नै अमा दानगासिनो दं केसियार जादों आरो आं दिनै माने अमानि फैसा लाग्रा मेनेजार जानांदों दसे ओमफ्राय फैथ'वाखै अमा लाग्राफ्रा दा दसे उनाव फैगोनदां फुरा अमा दानगासिनो दं मा बेरे फुंजानि बायब्रा आइखुनजो हरनाय माबाखौ फिथाखौ गावल' जागोन ने फिथा लावदुम माबा फिथा लावदुम नायनो एनथाबजों माबाजों हरदोंमोन बोरो आंनो बोरो बिखुनजो हरनाया जाथारनोसां माबार मागा मुगावनो फोजाबाबो थाब सिखारा लाजि गैया सिखारा गावखौथ' दै लुलायनांगौ ओरैनो सिखारनायाबा बोरैथाय बेयावलाय मा दं आयु सायाबो खामथाबजोबलायनाय सायाबो बिदिखौ लोङो ड्रागन फ्रुइट्स दंबावो माथो ड्रागना नै गोदै जासिगोन बे ओमफ्राय आंथ' मैया आब'मोनावसो जाबोदों नालाय ओंखामखौ मा नै बिखुनजोआ हरदों जोंना लारु सावना हरदों ओमफ्राय नैबेयाव
मा बिलाइ सिथाव जानाय नायनोसै आं हाब गोजां बोथोराव खम गोरा जासिगोन बे ओमफ्राय मैया आं जायाखै ना बाहाग दोनदों हाम्फैया नाजों माथाय थास' दा हख्लायनोसै नैबेखौसो जाग्रोगोन आङो नैबेसो आंना बेखौसो जाग्रोयो आं दे जलिले ओमफ्राय माजों संगोन बिलाथिखौ नाजों दे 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 जलि संदो जानायसै आं र' नै बिखुनजो संनाया गोथाव जामारदोंथ' Gamba. Siang sak no ya. No. लोगोफोर आं दायो माने मोनसे बुस्थु अर्डार खालामलायबाय आरोना बेजों माने मट' ब्लगिं खालामगोन आङो मट' ब्लगिं खालामनायनि थाखाय माने मा बुस्थु दं दा उनाव खेवनानै नायबासो मिथिगोन नोंथांमोना माने डिलिभार बया सानसे बेलेग एक्सचेन्ज जाबाय थायो दाखालि बेलेग फैलायबाय दिनै बेलेग फैलायबाय चेन्ज जाबाय थायो ओमफ्राय दिनै फाइनालि मोनफैबाय आरो हप्तासेसो जासिगौमोन सानबासो लाबाय एफा गोबाव लाबाय माने प्रडाक्टआ गैयामोन खोमा गावसिनाव बेलेगनिफ्राय कानेक्ट खालामनासो लाबोदों खोमा बेखौ ना नंगौ सार आयौ मा आरो आंना माबा फैनो गोनां दंबावो दै मिथिबाय जागोन सार हिन्जाव फैनो गोनां दंबावो हिन्जाव मोनगोन दा फैसा खुस्रा गैमारलालै बोरै जानांगौ फैसा खुस्रा गैयालाय दे जल्दि जाखानायसो लोगोफोर नैबेयो जाहैबाय माने मबाइलनि स्टिकार ना माने हेलमेटाव लगायो बेखौ आं खुलिनानै नायखानोसै दायो नायदो नोंथांमोना ओमफ्राय मोनसे बुस्थु फैबावनो गोनां दङ आङो लोगोनियाव अर्डार खालामनानै होदों आरो बेजों माने आङो फार्स्ट टाइम मट' ब्लगिं खालामनो सानदों आरो नैबे बेखौ हेलमेटाव लगायनानै गोरोब्रा नैबेलाय बेयाव मबाइल सोयो आरो बेहाय बेखौ मबाइल सोसिगोन बेनिफ्राय ओरै टाइट जानायनि ओरै मारिसिगोन आरो बेखौ मबाइलखौ बेखौ टाइट जानायनि मारियो होमबाना माने मबाइला गनायनि चान्स थाया आरो ना हाजारखि साखावबाबो गारिखौ माने स्पिड सालायबाबो बेनिफ्राय बायदिसिना एडाप्टार माने माबा बिहरदों हेलमेटजों खाफाग्रा आरो टाइट थानायनि बेनिफ्राय माइक बिहरदों बे मोनफैथ'वाखै लोगोनियाव मोनफैगोन उनाव आनबक्सिं खालामनानै देखायगोन आं नोंथांमोननो जाबायलै फाइनालि गाइस मोननाय आंना मोनफैबाय माने एबार मबाइलजों मट' ब्लगिं खालामसै आङो एक्सन प्र'नो माने नायनि र' बियो माबायदि हेलमेटाव लगायनानै ओमफ्राय बारा नङा दामा बेसेबांमोनथाय जिखुनु जाया 500नि खाथियाव आरो बारा नङा ओमफ्राय नैनो माबा माबि मा दंथाय बेफोराव बारक'ड सारक'ड जेबो गैया बेफोराव बेखारसो ओमफ्राय मोनसे बुस्थु फैबावनांगौ दङ फिथा बायदि माने हेलमेटाव खाग्रा बे आंनि मबाइलजों अर्डार खालामाखै बेलेगनिजों खालामदो आरो ना लोगोनिजों दा बे मोनफैबाथाय आङो मट' ब्लगिं स्टार्ट खालामनानै नायनोसै आरो टेस्टिं खालामनानै नायगोन लोगोफोर आंनाव अर्डार खालामनाया मोनफैजोब्बाय आरो ना नै ओमफ्राय बिनिफ्राय लोगोआ लागायनानै गालांखाबाय आं देखायबाय थायासै माने AS27 राइडार अफिसियेल होननानै बुङो आरो ना नैबे माने आंनि बे टाइटेलाव आङो टेग खालामदोंना बियो आंनो बायनानै हरदों आरो ना बे माने बिराद मोजां लोगो आरो ना बियो माने माबा फैसा नांथ'गौ माबागौबाथाय एकदम बायनानै हरलाबायो बियो माने लोगो आरो ना ओमफ्राय दा नैबेखौ बायनानै हरबाय बियो नैबेखौ बियो माने आं नाङामोन आं माने आं अर्डार खालामखादों होनना बुंनायाव माने गावहा गोसो जानानै बायना हरबाय आरो बिनि थाखाय थेंक इउ सानि ब्रह्मन माने सानि भाइनिसिम बेनिफ्राय आं दायो बेखौ एसे टेस्टिं खालामनानै देखायनोसै नोंथांमोननो माबायदि जायो मबाइलजों माने मट' ब्लगिं खालामनाया बारा गोजान सालाया गामियावनो एसे सालायनानै देखायनोसै आरो ना नैबेनो नै बेहाय मबाइलखौ आङो दायो लागायनोसै लोगोफोर आंना माने माइकआ मोनफैथ'वाखै थेवबो आङो माने सालायनानै नायनोसै आरो ना र' माबायदि जायो मट' ब्लगिं दायो आं टेस्टिं खालामना नायबाय नायदो नोंथांमोनहा कुवालिटिखौ मादि माने मादि फैयो आरो ना आं दायो लासैसो सालायदों गामिनि लामा नालाय बारा गोसा सालायजाया बेनिफ्राय माइक फैबासो हेलमेटखौ खोबनो हागोन आरो आङो माइकआ मोनफैथ'वाखै नालाय हेलमेटआ बारा खोबजाया मोजांखौनो नुदों नुनायालाय र' एसे साखावनानै नायनि एसे साखावबाय आं दायो याव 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 हाद्रिया ओइ माने बारिसिम थांना फैनोसै आङो
बेनो आरोना लोगोफोर बेयाव क्वालिटिखौ नायदो मावोना मावा नायसै वाइरिंआवसो साफायखादों आङो बांसिनानो रायलायनायखौ नोंथांमोना बारा खोनायाबो जानो हागौ मानो होनना बुङोब्ला आङो माइक लागायाखै बिराद गोसा गोसा रायलायदों आङो फफ्रा फफ्रा बार हाबजोबदों जानो हागौ दा नायनोसै क्वालिटिखौ मादि फैदों दायोथ' आंथ' मिथिला गारिखौ लाखिनानै नायबासो मिथिगोन आरोना मट' ब्लगिं स्टार्ट खालामगोन आङो माने बे चेनेलाव फैयाब्लाबो गुबुन मोनसे चेनेलाव फैगोन आंना हिन्दीनियाव बेहाय आं मट' ब्लगिं खालामनो नागिरदों एबारनिफ्राय र' बारियाव हाबनानै फैदों आं बारिया बोरै जानानै दंथाय लामा मोजां मोनबासो साखावनो हागौमोन बेयावथ' बारा साखावनो हाया लामाफ्रानो गाज्रिसो नालाय लागाव मट' ब्लगिं ओइ बेयाव फाइनालि दायो मोनफैबाय आङो बेनिफ्राय बारिखौ नायना फैनांगौ र' मा अबस्था जानानै दं